মানে ওয়ান মেন মেজিষ্ট্ৰেট ইনকুৱাৰী হ'ব আমাৰ মেজিষ্ট্ৰেটো আছে ইয়াত তাৰপিছত এটা কথা আমাৰ জয়পুৰৰ আইচি বেংকলৰ আইচি আৰু দাঁতগাড়ীৰ আইচি চব ট্ৰেন্সফাৰ হ'ব লাগে সেইটো আজি जयपुरनि माबानि आइसिनि बेलायावहाय इनकाउरि जाखागोन बियो मेजिस्ट्रेट इनकाउरि जाखागोन आरो नैबे जोंना रेन्जारनि सायाव मेजिस्ट्रेट इनकाउरि जागोन खिन्थु बाखि साराउन्डिं थानाय जेसेबां आइसि दङ बिसोर ट्रेन्सफार जागोन सप्तासेनि गेजेराव नङा सार बे जयपुरनिखौ लालै जयपुरनिया कोनो खोथा गैया डिसास जानांगौ बियो डिसास जाखानांगौ बियो जयपुरनिखौ सासपेन्ड गुबुना एबा जालाबो जयपुरनिया सासपेन्ड जानांगौ जयपुरनिया नाथाय जयपुरनिसो थाखा जानानै हगारो बियो लामाखौ ঠিক আছে बिथांखौ सासपेन्सन खालामनो जासिगोन होननानै बाथ्रा होनाय जाबाय जाबाय दा जोङो मिथि आम्ही हुनिबा লাগিব साइड जयपुरेथ' सासपेन्ड होबा লাগিব आम्ही हुनिबा पाबोथ' मावलाङै नङा होमबा আমি ডিসিপ্লিনৰ কাম কৰিম আৰু মই আজি কথা দিছোঁ সেইটো ৰেঞ্জাৰটো আজি ট্ৰেন্সফাৰ হ'ব ট্ৰেন্সফাৰ হোৱাৰ পাছত তেওঁৰ ওপৰত কি একশ্যন লোৱা হ'ব লিগেলি সেইটো ইনভেষ্টিগেশ্যন থ্ৰুদি গম হেৰি পোৱা बबेसोआव बेखौ बावखुमायै लाय नङा दिनैहाय मोनसे बे दखल माने हाग्रानिफ्राय 2 नाम्बार दंफां लाबोनायनि गेजेरजों सासे सुबुंखौ मोनो बिनि खेत्रआव माबायदि दुखु आरो माबायदि एक्सन लानाय जादों दुखु फोरमायदों बे बेलायावहाय जाय न'खरनि सुबुङा दिनैनि बे जाब्रबथायाव हरखाब थैनानै थांबाय आं बिटिआर गभर्नमेन्टनि जानानै खोब दुखु फोरमायनाय थादों जाथावामोन बे लज्जाजनक जोंनि माबा फरेस्ट डिपार्टमेन्टनि थाखाय आं बेखौसो बुंनो नागिरदों जाय फरेस्ट डिपार्टमेन्टआ बे हाबायाव इनभल्भ दङ बिसोरनि सायाव एक्सन लानाय जागोन मानोना बिथांमोननि लोरबांथिनि थाखायनो दिनै सिखावफ्रा दंफां बोनो दंफां दानो हाग्रा सिफायनो खाबु मोनदों बिनि सायाव एक्सन लानाय जागोन आरो जायफ्रा बे जाब्रबथायखौ मावदों बिनि सायावबो गोख्रों एक्सन लानाय जागोन बेवहाय पार्टिनि खोथा फैया दायनिगिरियानोखा बिनि सायाव एक्सन लानाय जागोन बेनिफ्राय दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौ फोरमायथिनाय जाबाय वान मेन मेजिस्ट्रेट लेभेलनि इनकाउरि खालामनाय जागोन आरो आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंदों जेराव रायजो राजाया अजद थिखांदों ओरैजाय दादगारिनि आइसि ओमफ्राय मा होनो सान्तिपुरनि आइसि बेंटलनि आइसि जयपुरनि आइसि ओमफ्राय बेफोर गासैबो आइसिफोरखौ ट्रेन्सफार खालामनाय जागोन आरो लिगेल एक्सन लानाय जागोन जोंनि बे हालामनि बे रेन्जारनि सायावबो गतिके रायजो राजाफ्रा खोब आं खुसि मोनबाय रायजो राजाफ्रा दिनै माबानि जोंनि नियमनि भारतीय संबिधाननि सिङावहाय जा जोंहा लिगेल एक्सन लानांगौ दङ बे लिगेल एक्सन लानो नागिरनायखौ बिथांमोना दिनै गोरलैयैनो गनायनानै लाबाय बेखायनो रायजो राजाखौ आं धन्यबाद होनदों सार नोंथांनि डिपार्टमेन्टआव दाबो बेफोरबायदि 2 नाम्बार बोनाय माखासे दंफां बोनाय आरो बाला बोनाय बेफोर दाबो सोलियो बिनि खेत्रआव माबायदि आरो बेवहाय एक्सुवेलि जोंनि मोनसे पलिटिकेल हान्जाया थोंजोङै आखाइ दङ जायनि थाखाय थांनाय 17 बोसोराव बे पलिटिकेल हान्जाया बेफोरबायदि सिखावफोरखौ खाबु होनायनि थाखायनो जोंनि दाय गैयै सुबुंफोरा दिनै दुखु सैनो गोनां जादों जोंनि हाग्रा बिफाना जोबस्रांनो गोनां जादों आरो जोंनि मानसिफ्रा माने इजि मानि आर्निं मोनसे लामाखौ लानानै जोंनि गेजेराव मोनसे क्लेश लाबोनो नागिरदों गतिके बेखौ जों फोजोबनानैसो गारगोन थांनाय सरकारा जा खालामाथों मानो जोंनि सरकारा बेखौ सहायनो हाया